नांगौ। बिदि ओंख्रि जाहोबाय दे मानसिखौसो बानलु गोजा सालाय थालाय गलांजोब्बाय, मेगन माने गोजा गोसोम जाजोब्बाय आंना। ओंख्रिखौ बिदि जाहोयो मानसिया, बिदैबो गैया माबो गैया, गोरान बाथोन गोजानो। ओंखामबो सोनो हाला। मिनिदोंसो खुरिया बोराया ओंख्रि संना जाहोनानै बानलु गोजा। ओंख्रिया बानलु बाथोन। जेंगाव। जेंगाव बानलु गोजा। जेंगावनो नै। बिदै आंनि ओंख्रिया मोदै गलायलायबाय, आं गाबगुलायबाय। मासे नाफोर मुलि गजोबखाबाय दै। बेवहायलाय गाबगुलायबाय नै। मासे दुखुलै न'खरा, ओंखाम जानायबाबो गोजोन गैया। फैसा गैयिनि जानजों माजों होनदों। नायनोनो हाला। जानोसैलाय नै दिनैनि स्पेसियेला जोंना बानलु बाथोन, ओंखाम, आलु बाथोन, जेबो ओंख्रि गैया। एकदमबारे बानलु बाथोनजों आलु बाथोनल' जाखायो जोंना। फिरसे ल' जानोसै दानो।